गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट फैगासिनो दङ, आदा नोङो नुवाखै नामा सासे आदिबासिया बर'फोरखौ ओरैबायदि बाथ्रा बुंदों, नों मानो जेबो बुङाखै? खोनासं फंबायमोन, फार्स्टआवनो आं दिनैनि दिनाव राजखान्थिनि भिडिअ नायनो हगारबाय। बिथां प्रमद बर' सारा मा बुंदों, बिथां दिपेन बर' सारा मा बुंदों, बिथां हाग्रामा सारा मा बुंदों, आरो माखासे दैदेनगिरि लिडारफोरा सोर मा सोंखारिलायदों, मा बाथ्रा बुंदों, सोरखौबा मोजां बाथ्रा बुजायहैदों ना सोंखारिलायदों गावनो गाव, आं मोनसेबो बिसोरनि बाथ्रा खोनासंला। बेनिफ्राय आं दा फिसा एग्जाम्पल होननानै बुंग्रोगोन नोंसिनि सिगाङाव। भिडिअखौ जोबजासिम खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा मोनसे न'खराव बिदा बिफं, बिमा बिफा, बिहामजो थायो। दिनै जोङो मोनसे न'खराव बिफा फिसा नांलायबाय थायोब्ला, बिदा बिफं नांलायबाय थायोब्ला, बिहामजो बिखुनजो नांलायनानै न' खाथिनि मानसिफोरनो बै गामियाव जिरायहैनानै बिखुनजोआ बिहामजोनि बागै बाथ्रा बुंहैबाय थायोब्ला, खामानि मावा, ओंखाम सङा, देलायबायल' थायो, मबाइलल' नायबाय थायो, बिफा फिसाला नांलायोब्ला बेनिफ्राय फिसाया बिफानि बाथ्राखौ गुबुननो खोन्थागोन, आरो बिदा बिफं नांलायनानै बिदा बिफं गुबुननो खोन्थागोन, हा गुबुनाथ' खोनासंबायल' थागोन, नंगौना नङा? गुबुना औल' होनगोन, नोंजों मोनजाबासो लोगो जागोन, गुबुना मोनजायाबानो गैला, नंगौना नङा? आरो बेनि गेजेराव गुबुना मा अरबो सुना होबावनो हायो नोंनि न'खराव, आरो बाथ्रा बुंबावनाबो होनो हायो नोंनि न'खराव। अब्ला बे न'खरा मा जागोन? बे न'खरनि दुरबलताखौ न'नि मानसियानो गुबुननो खोन्थागासिनो दङ। जोंहानि न' सिङाव मा सोलिगासिनो दङ, बे दुरबलताखौ बे न'नि मानसियानो गुबुननो खोन्थागासिनो दङ। बेनिफ्राय बेनि सायाव गुबुना अर सुना होबावदो, आरो बेनि सायाव आरो बांसिन नांलायनाया जाबावदो, नंगौना नङा? दिनै बिखुनजो बिहामजो गोबां नांलायनाय जायो ना? आं बुङो बिखुनजोआबो गावनि बिहामजोखौ माबायदि साननो हानांगोन, गावनि फिसा असे बायदि साननो हानांगोन। माखासे जोंनि बिखुनजोफोरा गावनि बिहामजोखौ फिसा बायदिबो साननो हाया दै, माने बिहामजो नालाय बिहामजो, बेफोरबायदिबो गामि ओनसोलफोराव बेफोरबायदि जायो, नुनो मोनो। माने आइजोजों आइजो मिलायलायनाय, बेबो सासे बिमा, बेनिफ्राय बेबो मा गावनिनो बिहामजो, बेबो बिमायानो जाहैगोन, नंगौना नङा? नाथाय एसे फाराग जालायलायो, बिमा आरो माबायाव बिसोरनि गेजेराव एसे फाराग जालायलायो, जेबो बुंलांदा। दा बेफोरबायदिनो जों जोंनि दुरबलताखौ बर' हारिनि गेजेराव जोंनि दुरबलताखौ जों देखायगासिनो दङ। नोंसोर सानो नामा सोरबा इउ पिपिएलआल' बे बर' हारिखौ बिराद मोजां समायना खालामजोबनो हागोन? बिपिएफआल' बर' हारिखौ मोजां खालामजोबनो हागोन? नोंसोर सानो नामा? सानो? दिनै इउ पिपिएलआबो जोंनो बिपिएफनि गोनांथि गैया, सोरनिबा गोनांथि गैया, जोंनो मोजां खालामजोबगोन हागोन नामा? बैफोरबायदि जोंनि दुरबलताखौ जोंनो देखायगासिनो दंना। बेनि थाखायनो जोंखौ मा गुबुना जोंनि दुरबलताखौ नुनानै गुबुना मोनफ्रोमबो हारियानो जोंनि सायाव बाथ्रा बुंगासिनो दङ। बेनिफ्राय नोंसोर नाय दिनैनि दिनाव दैदेनगिरि लिडारफोरनि उन उन आरो नोंसोर नाय सोर गसङो, सोर हारिनि मानसिफोरा गसंना थायो उन उन नायलाय, आरो बैसोरनो जोंखौ मा सोंखारिबावो। आं एग्जाम्पल होनना बुंबायना, मोनजायोब्ला गासैबो लोगो जागोन, नाथाय मा जोंनि सायावसो लोगोबो जानो हायो, नंगौना नङा? ओरैनोसो जोंखौ माने सायावसो लोगो जाफानाय जोंजों, नाथाय सिंजों बेसेबां सैथो जों बेखौ माला बुंनो। नाथाय जोंनो दिनै न' गंसेयाव थानानैनो एसेबां दावराव दावसिब्ला जोंखौ दुश्मना जोंनि साखाथियाव थानायाथ' जोंखौ गादबखागोन। आं बेखौनो बुंनो नागिरदों, आंनि दुखुनांथाव बाथ्राया बेसो, जों दिनै बर' हारि जानानै जों दिनै जोंनि जायगायावनो थानानै जों दिनै खर' गंलायनासो गिदिंनांसिगोन नामा? जों रावखौबो जेबो बुंनो हानाय नंला नामा? जोंफोरबायदिया मालाय जायफोरा नांलायगासिनो दं बिसोरथ' धोनि गोजा, धोनि जाजोब्बायानो बिसोरो, मिथिबाय? नाथाय जोंफोरबायदि जोंफोर मिडिल क्लासनि मानसिया, जोंनि सिंनि मानसिया, जों रावखौबो जेबो बुंनो हानाय नंला नामा? जों गङै गङै गिदिंनांसिगोन नामा? मायबा बुंबा जोंखौ हमनानै लांसिगोन नामा जों बर'फोरखौ?
एसेबां गोरों गोरों दिनै गासैबो लिडार गासैबो गोरों गोजा गोदोनि दिन नंला दिनै गोरों जाजोब्बाय दिनै गोरों जाजोबनायनि उनाव जोङो जौगानोसो नांगौ जोङो सिङाव गोलैबा बोरै जागोन जों गादब जायोब्ला बोरै जागोन गासैबो गोरों जाजोबनायनि उनाव नोंसोरनो बुं गोरों जाजोबनायनि उनाव जों दावखोनांगौ ना सिङाव गादब जानांगौ नोंसोरनो बुं आं जेबो बुंला अब्ला जों गोरों जानायनि मा गोनांथि मायबा गोनांथि गोरों जानायनि जों गोरों जानानै जों जौगानांगौ नाथाय जों गादब जायोब्ला जों जेबो बुंनो हायाब्ला जेरै दिना फैदो थांदो सानफा सानफा जोंथ' गोरोंसो जानांगोन जोंथ' जाम्बा जानो हाया जोंथ' जौगानोसो नांगोन जों गादब जानो हाया अब्ला जों गादब जायोब्ला मा जागोन जों दा न' गंसेयाव थानानै गावजों गाव सोंखारिलायबाय थायोब्लाथ' जों गादब जाखागोन न' दाउट अब्ला फंबायमोन एसेबां गोरों गोरों दैदेनगिरि लिडारफोर थानायनि सेराव जों मायदिया मा बुंबावनो बेनिखायनो आङो इउटुबाव राजखान्थिनि सोरनिबा दैदेनगिरि लिडारफोरनि बाथ्रा बुंनाय आं नायनो गारबाय मानो होनोब्ला सानफ्रोमबो सोंखारिलायनायल' सोरखौबा बुजायनाय मोनसेबो भिडिअ गैया मोजां बाथ्रा बुंनाय गैया नांलायनायल' सोंखारिलायनायल' बिसोर मा मावदों जों मावगोन बिसोर मा मावखो जों मावगोन बिसोर मा मावदोंमोन बेनोल' बेखौ नायनानै होमब्ला आं बे खर'खौ मानो गुदुं खालामनो फंबायमोन बे भिडिअखौ आङो सोरनिबा सोंखारिलायनायखौ नायनानै आं बे खर'खौ मानो गुदुं खालामनो बेनिखायनो फंबायमोन आङो राजखान्थिनि बाथ्रा बुंनायखौबो गारबाय बेनिफ्राय नायनायखौबो गारबाय बुंगोन सम फैगोन सानसे सम फैगोन अब्लानिया बुंगोन फंबायमोन दा आङो स्रिथ' आं रावखौबो जेबो बुंथ'ला अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द